खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव दिनै मोनसे आं भिडिअ लानानै फैदों बेनो जाहैबाय मा बिराद मोनसे सिरियास जाबाय दा इशुआ बेनो लोगोफोर जेसेबांनो इलेक्सन खाथि जादों एसेबांनो जोंनि गेजेरावहाय पुराना भिडिअफोरखौ बोखां माने माबायदिबा माने पाब्लिकफोरनि गेजेराव बिसास लाबोनो हायो बेखौ लानानै माने पुराना माने भिडिअफोरखौ होयै माबा मोनसे एडिट खालामनानै आरो पेजआव लिरनानै माने मा होनना नेगेटिभ मोनसे मेसेज होनाय नागिरनाय बे जाथाया जादों होननानै दिनै मोनसे बाथ्रा मोनदों आं आरो दिनै जेनाखि सानजा क'क्राझार 32 सानजा क'क्राझार बियाबनि MLA लरेन्स इस्लारि सारा दिनै मोनसे बाथ्रा बुंदों बिथाङा प्रेस मिट होदों कि दतमा ब्लग्स BPF नि BP पेजआवहाय जे गुबुन हारि माहारिखौ थांखिनानै आरो बैफोर हारि माहारिफोरनो जेरै बिटिआर गभर्नमेन्टआ प्रमद बर'आ माने हा हु होनो हाया बे खोथाखौ बियो बुंदों माने बिथांमोना लिरदों आरो पेजआवहाय दा बे पेजखौ लानानै दिनै लरेन्स इस्लारि सारा प्रेस मिट होदों आरो प्रेस मिटनि गेजेरजों बिथांमोनहा दिनै मोनसे बाथ्रा बुंबाय आरो बिथांमोना लिगेल मोनसे एक्सन लानायनि प्रसेसआव दङ एबा लाबाय लिगेल एक्सन मानि सायाव बै पेजनि सायाव दतमा ब्लग्स इउथ BPF नामा बे पेजनि सायावहाय आरो दा जोंना बिदिनो राजनितिकआ राजनितिकनि बेस खालामनानै माखासे पुराना भिडिअफोरखौ बोखां जोंनि गेजेरावहाय माने पाब्लिकफोरनो माबा मोनसे बुवा मोनसे मेसेज होनो नागिरनाया बे मोनसे बिराद गिदिर गोरोन्थि जायो लोगोफोर आङो नोंथांमोननि गेजेराव आङो बांद्राय फेथे बुंबाय थाला मानोना दिनै MLA लरेन्स सारानो दिनै मोजां बाथ्राखौ बुंखादों जे बिथाङा बुंदों आं नोंथांमोननि भिडिअखौ होजोबगोन आं थन्न होगोन नोंथांमोना नोंथांमोननि खोमाजों खोनासं आरो लोगोसे मेगनजों नायनानै दा आं फंनैसो बाथ्रा बुंहरनो नागिरदों भिडिअखौ होनायनि सिगां बिटिआर गभर्नमेन्टआ थारैनो मा मावदों आरो मा मावमाराखै हाया माने होनो हाया बाहाय माखासे लिगेलि माने नियमफोर थायो आरो बेजों लोगोसे बाहाय नोङो ओरैनो गुबुन हारि माहारिफोरनो हा मोनथावै मानसिफोरनो हा होजाया बाहाय अब्ला नोंथांमोना नायदो दिनै आसाम गभर्नमेन्टआ मालाय सोर साबसिन सोर बेसेबां मानसिफोरनो हा होदों नोंथांमोना नायदो आसाम गभर्नमेन्टआव मालाय माखासे नियम दं थिग बिदिनो दिनै बे नियमखौ माने नोजोर बोनानैसो बिथांमोना दिनै हा होदों दिनै बुंनो थाङोबा दिनै बेखौनो लरेन्स इस्लारि सारा होनदों थांनाय 17 बोसोराव जेनाखि BPF गभर्नमेन्टआ 15,000ल' हा होनो हादों हा पाट्टा होनो हादों नाथाय आथिखालाव 4 बोसोराव रानिं जाफुबाय थानाय इउपिपिएल गभर्नमेन्टआ दिनै 1,60,000निबो बारा जेनाखि पाट्टा होबाय बे खोथाखौ स्पष्ट बुंदों आरो दिनै 4 बोसोरावनो ओरैबायदि स्पिड माने खामानि मावबाय जाय खामानिफोरखौ खुनु बिथांमोनहा 17 बोसोराव मावबोफेराखै दा बेखायनो बुंदों बिथांमोना खावलायदों कि BPF पार्टिखौहाय जेन' राजनितिकखौ माने बेस खालामनानै एबा राजनितिकआव देरहानांगौनि खाथिराव नोजोर बोनानै जेन' बेफोरबायदि माखासे बुवा बाथ्राफोरखौ माने बेफोरबायदि शेयार खालामनानै पाब्लिकफोरनि थाखाय उलु गुजु खालामनानै होआ उलुं गुजुं थासारिखौ जेन' जायगा माने लाहोआ पाब्लिकफोरनि गोसोआव बेफोरबायदि गाज्रि मोनसे कनसेप्ट सोनानै होआ बेखौ बिथाङा गोरबोनिफ्राय खावलायदों आरो बिथांमोना ओंखारदों दतमा ब्लग्स इउथ BPF ना माबे पेजखौहाय बिथांमोना लिगेल एक्सन लानाय जासिगोन मानोना बिथांमोननि सायाव नंखायै बुवा बाथ्राफोरखौ माने फोसावनायनि थाखाय बिथांमोना लिगेल एक्सन लानो नागिरदों आरो लाबाय बे बाथ्राखौनो बुंदों आरो फैदो अबा आं मानो एसेबां बुंबाय थाबावनो माने लरेन्स इस्लारि सारनिफ्रायनो खुगानिफ्रायनो नोंथांमोना मोजाङै माने स्रास्रायै खोनासंनानै लादो आरो फै अबा आं भिडिअखौ होनोसै दतमा ब्लग BPF नि जे फेसबुक पेज बे फेसबुक पेजआव बिथांमोना मानाव गेदेर BTR नि चिफ प्रमद बर'नि मोनसे भिडिअ हगारनानै आरो बे भिडिअआव बिथांमोना मानगोनां प्रमद बर'आ खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंनाय माखासे बाथ्राफोरखौ दानफ्ले होनानै बिथांमोना नंखायै फोसावनायखौ जोंनि नोजोराव गोग्लैदों आरो बेनिखायनो दिनै जोङो इउपिपिएल पार्टिनि जानानै बे भिडिअखौ लानानै जों नोंथांमोननि गेजेरजों रायजो राजाफोरनो फोरमायनो नागिरदों जे बिथांमोना मानाव गेदेर प्रमद बर'नि मोनसे भिडिअ हगारनानै बाव असमिया रावजों लिरनानै होदों जे बेंगली आदिबासी राजबंशी नेपाली हकलक माटिर पाट्टा दिब नवारे प्रमद बर' होननानै बिथांमोना असमिया हांखोजों लिरो बे लेन्डब्लगाव
सोरनो हा होनो मोनो आरो मोना बे बाथ्राखौ बयबो रोखायै मिथिगौ। आयेन बायदियै सोरनो होजायो आरो होजाया बेखौ रोखा रोखा फोरमायदों। जोंनि जे 1886 नि जे हा हुनि जे नियम दङ बे नियम बायदियै ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव सोर सोर मानसिफ्रा हा मोनो आरो सोर मोना बे बाथ्राखौ रोखा खालामदों। आरो बे बाथ्राखौ बिटिआर ओनसोलनि एबा ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव थानाय गासैबो सुबुङानो मिथियो। बेनिखायनो दिनै बिथांमोना बे बाथ्राखौ फोसावनानै रायजो राजाफोरनि गेजेराव बेले बेजे खालामनो नागिरदों। बर'फोरनि बेलायाव बिथांमोना बुंदों जे रायजो राजाफ्रा थगायजाजोब्बाय आरो असमिया रावजों लिरनानै बिथांमोना बुङो माखासे मानसिफोरखौ माखासे हारिखौ टारगेट खालामनानै जे नोंथांमोना हा मोननाय नङा। दा बेफोरबायदि बेले बेजे फोसावनानै बिथांमोना नैबे लकसभा बिसायख'थिनि समाव बिथांमोना राजनितिक भाबै मुलाम्फा आदाय खालामनो थाखाय बिथांमोना नाजादों। बिनि अनगायै बेयो जेबो नङा। रायजो राजाफ्रा मिथिनानै मोजां मोनगोन जे थांनाय बिपिएफनि सरकारनि समाव खालिबोल' 15,000 15,000 मानसिफ्रा हा हुनि पाट्टा मोनदोंमोन। बिथांमोना हा हुनि पाट्टा होनो थाखाय जेबो खामानि मावबोआखै। गोबां बर' रायजो राजाफोर दङ कास्ट हायाव थानाय, पिजिआर बिजिआरफ्राव थानाय, सोरबा बिबौनिफ्राय बिफानि नामाव ट्रेन्सफार, बिफानिफ्राय फिसालाफोरनि नामाव ट्रेन्सफार खालामनायनि बायदि रोखोमनि जे हा हुनि खामानि मावनांगौमोन बे खामानिखौ बिथांमोना मावाखै। नाथाय मानाव गेदेर प्रमद बर' दैदेननाय जे बिटिआर सरकार बे बिटिआर सरकारा बनाफाइड सिटिजेनफोरनो जायफ्रा हा हु मोनथावथाव मानसिफोर आरो जायफोरा ट्रेन्सफार खालामनांगौ बिबौनिफ्राय सोरबा बिफानि नामाव सोरबा फिसालानि नामाव जे खालामनांगौ बेफोर बायदि गासिबो जे मोनथावना जे हानि पाट्टा बेफोरखौ बे 3 बोसोरावनो 1,06,000 1,06,000 सुबुंफोरनो हानि पाट्टा होदों। आरो जायनि थाखाय दिनै रायजो राजाफ्रा हा हुनि जे जेंना बे जेंनानिफ्राय दिनै बिथांमोना मोनसे मोजाङै सुस्रांजानाय मोनसे लामाखौ मोनदों। आरो दा जिहेतु बिटिआर सरकारा गोरलैयैनो रायजो राजाफ्रा सार्केल अफिसाव फैयाजासे बिथांमोना अनलाइनावनो हा हुनि ट्रेन्सफार खालामनाय एबा हा हुनि गुबुन गुबुन खामानि मावनायखौ दिनै अनलाइननि गेजेरजोंनो खालामनो हायो। दिनै 6 सिडुल जेसेबां दं बे 6 सिडुलफोरनि गेजेराव बिटिआरआनो गिबि जे दिनै अनलाइननि गेजेरजों मोनसे पर्टेल एप्सनि गेजेरजों बिथांमोना गाव गावनि हा हुनि जे जेंना बे जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय खामानि मावनो हायो। दा बेबायदियाव दिनै बिटिआर सरकारा खामानि मावगासिनो दङ। बेखौ नोजोर होनानैनो दिनै दतमा ब्लक बिपिएफनि जे पेज बे पेजआव माने मानाव गेदेर प्रमद बर'नि मोनसे भिडिअ फोसावनानै दानफ्ले दुमफ्ले खालामनानै माने उगुल थुगुल जे बाथ्रा फोसावनाय बे बाथ्रा फोसावनायखौ बिथांमोना खालामदों। माने राजखान्थि भाबै बिथांमोना जेन' रायजो राजाफोरखौ गोनो गोथो खालामनानै भट आदाय खालामनो हायो बेबायदि बिथांमोना सानदों। नाथाय दिनै बयबो रायजो राजाफ्रा मिथिगौ गमामायैनो बे बिटिआर ओनसोलाव मा खामानि जागासिनो दं। मानगोनां चिफ प्रमद बर' बिथाङा मा खामानि मावगासिनो दं, फरायसाफोरनि थाखाय मा हाबाफारि लादों, बड'फा सुपार 50 मिशननि गेजेरजों फरायसाफोरनि थाखाय आरो लाइमोनफोरनि थाखाय मा हाबाफारि लादों, लाइमोनफोरनि थाखाय दिनै स्किल डेभेलपमेन्टनि खामानि मावदों। गुबुन गुबुन बिथिंफ्राव दिनै जेरैबायदि दावगालु खामानि मावदों बेफोरखौ नुनानै माने अपोजिसन पार्टिया दिनै बिथांमोना गिदों जे फैगौ लकसभा जे बिसायख'थि जागोन बे लकसभा बिसायख'थियाव बिथांमोना गाज्रि रोखोमै जेनगोन, खम भट मोनगोन बेफोरखौ गिनानै दिनै बिथांमोना नंखाय बाथ्रा फोसावदों आरो बेबायदिनो बिथांमोना मुलाम्फा आदाय खालामनो नागिरदों। जों दिनै बिथांमोनखौ गोख्रोङै बिथांमोनखौ सोंखारियो बेबायदि नंबां जाबां जेन' बाथ्रा फोसावा आरो बेबायदि जाहाथे खालामा। जोंनि पार्टिनिफ्राय अलरेडि बिनि सायाव लिगेल जि एक्सन लागोन बिनि थाखाय राहा खालामनायबो जाबाय। ओंखायनो जेन' रावबो बेबायदि नंथारै बाथ्रा फोसावनानै गावबा गाव जेन' माने आयेननि नोजोराव जेन' बिथांमोना गसि जाया बिनि थाखाय जों दिनै पार्टिनिफ्राय
गोख्रों रावजों बिथांमोनखौ जोङो सोंखारि हरो।